हेल' लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं। दिनै नैबे मोनसे गोदान भिडिअ'आव जों दिनै बे मोनसे हादोरनि बादै मोनथिनो लागोन, जाय हादोराव खनसेनो मेनिफ्राय जुलाइसिम खनसेनो मास मोनथामसिम सानैनो थायो, माने हर जाया आरोना बे दान मोनथामाव। बे हादोरनि मुङानो जादों आइसलेण्ड। आं दानिया जागायदों। बे हादोरनि गासै सुबुं सानखोआनो जादों 4 लाख। ओमफ्राय बे हादोरनि गासै हानि बाउन्डारिया जादों 1,03,000 स्कुवार किल'मिटार। माने बे हादोरा जोंनि इण्डियान हादोरनि तामिलनाडुजों कम्पेयार खालामोबा बे आइसलेण्डजों बे तामिलनाडुजों बे हादोरनि बाउन्डारिया समान आरोना। माने बुंनो थाङोबा बे आइसलेण्ड हादोरा गोगोम फिसा। आरो बे हादोरनि अफिसियेल लेंगुवेजआ जादों आइसलेण्डिक। मोनसे समावहाय बे आइसलेण्ड हादोरा जार्मानिनि सिङावसो बिसोरो रुल खालामजादोंमोन। माने बिसोरो जार्मानिजोंसो रुल खालामजादोंमोन आरोना, जेरै जोंनि इण्डिया ब्रिटिशफोरजों रुल खालामजादोंमोन। नाथाय बे जार्मानिनिफ्राय बे आइसलेण्ड हादोरा 1944आव बिसोर उदांस्रि मोन्दों। दा आइसलेण्ड हादोरा बुहुमाव वर्ल्डनि पिसफुल कान्ट्रिनि बेलायाव माने लिस्टआव बे नाम्बार 1आव दं। बियो आइसलेण्ड हादोरा माने बुहुमनि सबसे सान्थिसिन हादोरनि नामानो जादों बे आइसलेण्ड आरोना। माने बे नाम्बार 1आव दं। बे आइसलेण्डनि मानसिफोरखौ फुरा इउर'पआनो सबसे खस्थ' खालामग्रासिन होननानै मिथिनाय जायो। मानोना बिसोरो सप्तायाव 45 घन्टा बिसोर खामानि मावो। बेखौ जायखौ हलिडेखौ गारोबा माने बिसोरो सानसेयाव 7 घन्टा खामानि मावो आरोना बिसोरो। आरो बे हादोराव जेबो क्राइमखौनो जानाय नुनो मोनानो। बेनि थाखायनो बे हादोरनि पुलिसफोरा ओरैनो थानायाव बिसोर सिलाइनि गोनांथियानो गैया, माने सिलाइखौनो लायानो बिसोरो। ओमफ्राय आरो बेनि अनगायैबो बे गावसिनि बे आइसलेण्ड हादोरा माने बिसिना गावसिनि आर्मियानो गैया। माने जेबो हादोरा दस्राजोंबो नांलाय खमलायबो जाया, आरो गावनि हादोरावनो सिङावनो गावजों गाव नांलाय खमलाय जेबो जाया नालाय बे आइसलेण्ड हादोरा गावसिनि डिफेन्स स्टाफ गैया आरोना। माने बिसिना आर्मि गैया। बे आइसलेण्डनि मानसिफोरा ना जानो गोगोम मोजां मोनो। बेनि थाखायनो बे आइसलेण्ड गभर्नमेन्टआ मोनसे 320 किल'मिटार गोलाव जन मोनसे जायगा गोलाव जायगा बानायना दोनखादों। माने जेरावहाय हादोरनि गासैबो मानसियानो बेयाव गोसोबायदि नाखौ बोखांनानै बिसोरो ना जानो हायो आरोना। माने गावजों गाव बोखांलायनानै जानो हायो बिसोरो। आरो बे आइसलेण्ड हादोरखौनो इक' फ्रेन्डलि हादोर होननानैबो डिक्लेयार होनाय जाबाय। मानोना इक' फ्रेन्डलि हादोरा माखौ होनो, माने जाय हादोरा बुहुत साफा, माने जेराव जेबो मैला थैलाखौनो नुनो मोना। बेनि थाखायनो बेफोरबायदि हादोरखौ इक' फ्रेन्डलि होनना मिथिनाय जायो। आरो बे हादोराव जेसेबां मानसि दं, पपुलेसन दं, बिसोरनियाव 100% मानसिफ्रा बिसोरो इन्टारनेट बाहायनो मोनोनो। माने जेरावबो इन्टारनेटआ जेरावबो हादरनि फुरा खना खनला जायगायाव बिसोरनि इन्टारनेट फेसिलिटिया दंजोबो आरोना। बेनि थाखायनो जेराव बे हादोरनि मानसिफ्रा गासिबो इन्टारनेटखौ गोसोबायदि बाहायनो मोनो। बे हादोरनि केपिटेलनि मुङानो जादों रियाकजाविक। ओमफ्राय बे रियाकजाविकआनो बे हादोरनि सबसे देरसिन सिटि आरोना। ओमफ्राय बे देरसिन सिटिखायनो हादोरनि सबसे बांसिन पपुलेसनानो बे सिटियावनो थायो। आरो बे सिटियानो बयनिफ्रायबो फेमास आरोना बे हादोराव। आरो बे आइसलेण्ड हादोरा ओरैबायदि हादोर बे हादोराव खनसेनो रानिं मास मोनथाम सानैनो थाबाय थायो आरोना। माने हर जाया आरोना बिसिनाव। ओमफ्राय बे प्रसेसखौ बिसिनाव मिडनाइट सान होननानै मिथिनाय जायो। आरो बे मास मोनथामा मेनिफ्राय जुलाइसिमाव बिसिना खनसेनो सानैनो थाबाय थायो आरोना, बे दान मोनथाम। आरो बे मास मोनथामाव होनदों बिसिनि हादोरनि मानसिफ्रा बांसिन खालामनो मोजां मोनो, बांसिन गल्फ गेलेनो मोजां मोनो बिसोरो। गल्फखौ गेलेनो गोगोम मोजां मोनो बिसिनि हादोरनि मानसिफ्रा। आरो बेनि अनगायैबो बे हादोराव नर्दार्न लाइट नुजायो। माने बे अख्राङाव बायदिसिना कालारनि साइज अनेक समायना रमायना लाइट नुजायो आरोना। ओमफ्राय बे लाइटआ जेबो बानायनाय नङा, बे नेचारेलसो आरोना, बे हारसिङैनो जायो। ओमफ्राय बे लाइटआ ओरैबायदि समायना, जायखौ मानसिफ्रा नायनो अनेक हादोरनिफ्रायनो थाङो। आरो मानोना बेयो नायनो बहुत समायना आरोना, बेखौ नर्दार्न लाइट होननानै मिथिनाय जायो। ओमफ्राय जेरै जोंनियाव ख्रिस्टमास टाइम जायोबा बे सेन्टा क्लजआ बायदिसिना कालारिं ड्रेसफोर गाननानै बायदिसिना उन्दैनो गिफ्टफोर होयोना, बे लामा सामा बेरायलाबायनायखौ जों नुनो मोनोना टिभिफ्राव बायदिसिना ख्रिस्टमास टाइमफ्राव जों नुनो मोनो। ओमफ्राय बिसिना बे सेन्टा क्लजखौ बे आइसलेण्ड हादोराव होनना बुङो, बिसिना इउलिलेट्स होननानै बुंनाय जायो आरोना। बिसिना सेन्टा क्लज होनो आरोना। बे इउलिलेट्सआ ओमफ्राय बे ख्रिस्टमास टाइमाव बायदिसिना कालारिं ड्रेस गाननानै बियो गासिनिबो न'आव थांनानै बियो गथ'फोरनो गिफ्ट होयो आरोना। बियो बे हादोरा नायनो थाखाय नेचारेलि बहुत समायना। बेनि थाखायनो बे हादोराव बहुत समायना समायना वाटारफल्सबो दङ। आरो बे वाटारफल्सनि थाखायबो आइसलेण्डआ गोगोम फेमास वर्ल्डआव। ओमफ्राय बेनि अनगायैबो आइसलेण्डआव जों आइसलेण्ड होनोबा सानो बांसिनानो बरफ जायगाल' सानो। ओमफ्राय बरफनि अनगायैबो बेयाव भलकेन'बो ओंखारो, बेयाव ज्वालामुखि ओंखारो। ओमफ्राय बे हादोरनि नेसनेल गेमानो जादों हेन्डबल्स। हेन्डबल्सआ बे हादोरनि नेसनेल गेम। ओमफ्राय नाथाय बे हेन्डबल्सनि अनगायैबो बे हादोरनि मानसिफ्रा गोगोम गल्फ गेलेनो गोगोम मोजां मोनो बिसोरनि हादोरनि मानसिफ्रा। ओमफ्राय आइसलेण्डनि गरायखौबो फुरा वर्ल्डआवनो बहुत फेमास होनना मिथिनाय जायो। मानोना आइसलेण्डनि गराया गोगोम गोजौ गिदिर आरो गोगोम समायना जायो होनना मिथिनाय जायो। आरो बे हादोरनि नेसनेल ड्रिंकआनो जादों कका कला। बे हादोरनि मानसिफ्रा कका कला लोंनो गोगोम मोजां मोनो आरोना। आइसलेण्डनि मानसिफ्रा आं दहाय सिगाङाव होनखादोंमोन कि बे हादोरनि मानसिफ्रा बांसिन नाखौ जानो गोगोम मोजां मोनो बिसोरो। ओमफ्राय नानि बायदिसिना डिस ओंख्रिखौ अनेक रोखोमनि ओंख्रि बिसोर बानायनानै जायो आरोना नानि।
बे हादरनि मानसिफोरा मा जिबौ आरो खासेव बेफोरबायदि बुस्थुखौ मा फिसिनो मोनो आरोना बिसोरना माने गभर्नमेन्टआ बेफोरबायदि बुस्थुखौ फिसिनायनिफ्राय बेन खालामनानै दोनदों। जुदि सोरबा मानसिया आइसलेण्ड हादोराव थाङोबा बियो फ्लाइटजों नङाखि जाहाजजोंसो थांनांगोन आरोना। मानोना मा बे हादोरा मा गावसिना रेलवे नेटवर्क गैया बिसिना माने रेल गैया बिसिनि हादोराव। ओमफ्राय बे हादोरनि कारेन्सिखौ मा क्रना होनना मिथिनाय जायो। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि मोनसे भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौ लाइक खालामगोन, शेयार खालामगोन, साबसक्राइब खालामगोन। गोजोन्थों।